17 जानुवारियाव भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव जि पुरुखुजाइ स्टेडियामाव बागुरुम्बा जि मोसाफुंनो दिन्थिनो लादों, बे दिन्थिफुंनायनि रिहार्सल हाबाफारियाव तामुलपुराव आङो दिनैहाय नायदिंनो फैदों। आरो बे नायदिंनो फैनायाव नायदिंनानै जोबोर मोजां मोनदों। जोंनि जायफोर लाइमोनफोर दिनै गोबां साननिफ्राय दिनै बेवहाय रिहार्सल खालामबाय थादों आरो बिथांमोननि जि मोनसे कनफिडेन्स, बे कनफिडेन्सखौ नुनानै थारैनो जों गोजोननाय मोनदों। आरो 17 जानुवारियाव जि जानो गोनां बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो जोंनि मुख्य मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों। आरो बिथांनि दैदेननायाव जोंनि बर'नि जि बागुरुम्बा, बे बागुरुम्बानि मोसानाय जि दिन्थिफुंनाय, बे दिन्थिफुंनाया जाफुंसारगोन होननानै मिजिंथिदों। आरो आं गासैबो मोसाखावरिफोरखौ, जोंनि तामुलपुर जिल्लानि गासै मोसाखावरिफोरखौ आंनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। बेयाव जि मोसानाय दिन्थिफुंनाय बेयो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानो थांगोन। दा बेवहाय बेखायनो बागुरुम्बा जि मोसाफुंनाया बेबायदि मोनसे हिउज बा मोनसे क्राउड बा हाजार हाजार बा रोजा रोजा लाइमोनफोरनि बिदि दिन्थिफुंनाय जायाखैमोन। दा बेखायनो बेवहाय 10 रोजानिख्रुइ बांसिन जि मोसाखावरिफोर बेवहाय बाहागो लागोन। बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड। जेरै बिहुखौ खालामबाय, जेरैहाय झुमुरखौ खालामबाय, थिग बेबायदिनो बागुरुम्बायाबो वर्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दङ। दा बे बर'नि थाखाय मोनसे गोदान जारिमिन सोरजिजागोन। जों दा बर्थमान तामुलपुर जिमानखिनि मानसि जों माबा खालामनानै थागथियारि रेडि खालामगासिनो दङ बा रेडि खालामनाया जोङो अलरेडि जानानै फैबाय। दिनै तामुलपुर LAC नि एलेकायाव बा डिस्ट्रिक्टनि दिनैयाव ट्रेनिं होनाय जादों। बेयाव जों ट्रेनिंखौ होखांनानै सानथाम बेयाव जों गुवाहाटियाव 11 तारिखै लाना थांगोन। आरो 11 तारिखनिफ्राय जोङो 11 तारिखआव रेस्ट लानानै 12, 13, 14, 15 बेसिम जोङो बेवहाय गासै माबाखौ लानानै बेयाव माने पारफरमेन्सखौ खालामहोगोन बा रिहार्सल खालामगोन। बेनि उनाव जोङो 16 तारिखै रेस्ट होगोन। 16 तारिखै रेस्ट होनानै 17 तारिखै माने अपेन श' खालामगोन। दा जोंनि तामुलपुरनिफ्राय गासै माने थांगोन 778।